दाखालै बावैसो सासे सिख्ला जोंनि बर' सिख्लाया बे बड'लेण्ड माल्टिआर्ट्सआव गाखोनानै भिडिअ खालामदोंमोन आरोबाव फिन बे जायगायावनो बड' एलबाम खालामबावबायसो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौ बर' एलबामनि गोसो गोरबोनिफ्राय दिनै जों मानि बागै खोथा सावरायगोन बेखौ नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं। नोंथांमोना गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ जोंनि बे फेसबुकआव गोबां दावराव दावसि जागासिनो दं फुंनिफ्रायनो, मैया हरनिफ्रायनो। माने मोनसे एलबाम दं बड' एलबाम, बड'नि मोनसे कमेडि एलबाम, बे एलबामनि मुङानो जाबाय बिउटि प्लास। बे बिउटि प्लास सल'खौ लानानै बिसोरो बड'लेण्ड माल्टिआर्ट्सफोरनि मुंख्लंआव एबा खाम्फायाव, मुंख्लं खाम्फायाव बिसोरो भिडिअ खालामदों आरो एलबाम खालामदों। मिथिबायना? आसरित, ओरैबायदि बिसोर जायगा नागिरना मोनासै, ओरैबायदि लासिंसिं बर'फोरनि माल्टिआर्ट्स एबा जायबा बर'फ्रा मुंख्लं जादोंमोन बे मुंख्लंफोरनि खाम्फायाव जनानै एबा जिरायनानै भिडिअ खालामदों। भिडिअ नंबा बेबो एलबामसोबाव, मोनसे बड' एलबाम। एलबामनि मुङानो जाहैबाय बिउटि प्लास। बे भिडिअनि सायाव गोबां मानसिफोरानो आंखौ भिडिअ खालामनो होदों। दा बेनिखायनो रायजो राजाफोरा खावलायनाय लेखा आंबो दिनैनि बे भिडिअखौ खालामनांगौ जाबाय। नोंथांमोना नैबे भिडिअखौ नाय। आसरित, ओरैबायदि आसरित, माने मा होनबावनो। बे भिडिअखौ नायलाय। जायालै इसोरजों भिडिअ खालामजोंथाय खालामदों, मोजाङै खालाम। बे जोंनि बर'फोरनि मुंख्लं खाम्फायावल' नोंसोर मानो नोजोर गोलैयो? गुबुन जायगा मोनासै नोंसोरो भिडिअ खालामनो? बे भिडिअआवनो बिसोरो मुंख्लंफोरनि खाम्फायाव जिरायनानै मोसादों एबा सल' खनदों। भिडिअ खालामनो थाखाय जायगा नागिरना मोनाखै, ओरैबायदि माने मा होनबावनो आरो। मोनसे भिडिअ खालामदों बिसोरो, एलबाम खालामदों। बे एलबामनि गेजेरावबो बड'लेण्ड सोमावसारनायाव जायबा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन बिथांमोननि मुंख्लं खाम्फायाव बिसोरो जनानै भिडिअ खालामदों। बे मोनसे एलबामसो। बे मोनसे एलबामनि थाखाय बे बड'लेण्ड माल्टिआर्ट्सखौ मानो बाहायनो लागा? गुबुन जायगा मोनासै नोंसोरो? गुबुन जायगा दं, हाग्रा दं, बंग्रा दं, टाउन दं, क'क्राझार टाउन दं, मुसलपुर टाउन दं, बरमा टाउन दं, नलबारि टाउन दं, गुवाहाटि सिटि दं। बेफोराव फैनानै भिडिअ खालामबा मा जायोमोन? बे क'क्राझारनि बड'लेण्ड माल्टिआर्ट्सखौल' नोंसोरो मेगना नोजोर गोलैयो नामा? ना बेहाय जिरायनानै भिडिअ खालामबासो भिडिअआ फेमास जागोन नामा? बे भिडिअखौ बानायनाया बिसोरो 3 मास जाबाय। 3 मास सिगां बे भिडिअखौ बानायदोंमोन, नाथाय बे 3 मासनि उनाव दिनैसो बे भिडिअआ भाइरेल जादों फेसबुकआव। आरो गोबां मानसिफोरानो मिथिखायो, दाखालि बावैसो सासे अनजालि होननाय बे सिख्लाया बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायबावोमोन। बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायलायनाय सासे फरायसुलियानो बेबायदि हाबा मावनानै गावनो निमाहा बिनांदों। मिथिबायना? आं मा होनबावनो लोगोफोर, जोंनि मुंख्लंफोरनि गोथै सहखौ बिसोर दासिमबो सान्थियै दोनला। जायबा मुंख्लंफोरा बड'लेण्ड सोमावसारनायाव गावनि जिउखौ बावसोमनानै जिउ गारदोंमोन बिथांमोन बायदिखौसो बड'लेण्ड माल्टिआर्ट्सआव दोननाय जायो। बिथांमोननि खाम्फाखौसो बड'लेण्ड माल्टिआर्ट्सआव दोननाय जायो। दा बे खाम्फायावबो बिसोरो भिडिअ खालामबाय थायोब्ला मा जाबावगोन? जेबो लाजिनाय गैया बेफोराव। आरो पारमिसनखौ सोर होयो? बे बड'लेण्ड माल्टिआर्ट्सआव रावबो साख्रि मावग्रा गैया नामा? बे रावबो हमगार्ड गैया नामा? रावबो सिकिउरिटि गार्ड गैया नामा? बिसोरथ' दबथायनो हायो एसेब्लाबो। सिकिउरिटि दंना गैया बा हमगार्ड दंना गैया बेखौ आं जेबो मिथिया, जायखिया थानांगौ। बे मोनसे जोंनि स्पेसियेल जायगा, बे मोनसे जोंनि बर'फोरनि मुंख्लंनि जायगा। सिकिउरिटि गैयाब्ला बोरै जागोन? बांसिन गाज्रि गाज्रि भिडिअ खालामबाय थागोन बे गाखोनानै। मिथिबायना? दा बेखायनो आं बेखौनो रोखा रोखा बुंगासिनो, बे जायगायाव एबा बड'लेण्ड माल्टिआर्ट्सआव जोंनो सिकिउरिटि नांगौ। CC केमेरा लगाय, सिकिउरिटि हो। लोगोफोर, नोंथांमोना बे जाथायनि बागै मा बुंनो सानो? नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय।